Hey everyone, welcome back to my channel. Goजोन फुंबिलि बयनिसिमबो आरो Happy New Year बयनिसिमबो गासैखौबो बोसोर गोदाननि एडभान्स Happy New Year बुंखाबाय गासैखौबो जासिगोनानो साननैसोनि गेजेरावनो जा गोदान बोसोर जासिगोन ना 2021 थांनानै 2022 आव फैगासिनो 2022 आवबा माबादि जायो आसा खालामो बयनिबो मा होनो बयनिबो लाइफआव मोजां गोजोननाय लाबोगोन होननानै 2021 आव बयनिबो साननाय जाफुंगोन होननानै आसा खालामो आरो माब्रै दं लोगोफोर माब्रै दं नोंथांमोनहा माब्रै दं गोबाव जाथारबायमोन भिडिअ होयि आंहा ओमफ्राय दिनैसो नोंथांमोनखौ गोसोखांनानै फिसा भिडिअ खालामबाय गुसु जाथारबायना बोथोरा थाबायदों आंहा फुंनि भिडिअ खालामनानै लाजिलाजोबसै आं दाना जारलासो दा बोथोरा अखा हाज्लं-ज्लंथार Mas kenapa begini? Aku haslong-slong tadi nih bicara. बिराद गोबाव जाबायमोन आं भिडिअ होयिया बिनि थाखाय सरि नोंथांमोना आंखौ गोसोखाङाखैमोन आं नोंथांमोनखौ बिराद गोसोखांदों आंहा इदि इउटिउब दं इदि इउटिउब फेमिलि दङ ओमफ्राय आं नोंथांमोननि थाखाय जेबो भिडिअखौनो लाबोनो हाथाराखिसै होननानै आं जा दुखु खालामदोंमोन आरो ओंखायनो दिनै फिसा भिडिअबाबो होबाय आरोना ओरैनो हारसिं थाबायद्लाबायदोंमोन आं बर्थमान दा आङो न'आव गैथ'वा माने बिजनियावसो थाथ'दों आं कम्पिउटार क्लास लादों नालाय ओमफ्राय बियो एग्जाम जाहांहां आरोना ओंखायनो आगैजों बिजनियाव थाफैथ'फादों आरोखि आङो सोर सोर माबायदि दं मारै दं कमेन्टआव हरनानै खोन्थाहरलायलायदो दे होनबासो मिथिसिगोन ना गोबाव जाबायमोन नुलायैया खबर होलायैया ने माने फुङाव एसे थाबायोबा एक्सारसाइज खालामोबा बिराद स्ट्रं मोनो आरोना ओरैनो थाबाथाय बिदि दुरबल मोनो ओंखायनो फुङाव थाबायो आरो आङो हुदा खालामनो हायोबा मोजां आरोना एक्सारसाइजआबो खामानिजों लोगोसे एसे देहायाबो स्ट्रं थायो फिटनेसआव थायो ओंखायनो थाबायो आरो आङो दासो सिखारदों ना नोङो अलसिया रुम मोनफैबाय आब'आ सिखाराखै नामा दहाय आं सिखारबानो सिखारदोंना इयो आं थांबानो रुम मोनफैबाय आंहा रुम मोनफैबाय बायदे खोमसि खोमलाव आब' खोमसि आयाव थाङो मानसियालाय थ' होनबा लोगोफोर आंहा रुम मोनफैबाय होनबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आं बिदिनो ब्लग भिडिअ खालामबाय थानो नाजानोसै नोंथांमोनहाबो नायबाय थाबानो जाबाय जानला मानलाबाथाय मा भिडिअ खालामनो जायो आरोना आङो ओंखायनो खालामा थ' होनबा कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो नोंथांमोनहा माने जानला मानला बिदि ब्लग भिडिअफोरबाबो नायगोन होननानै ओमफ्राय आं नाया सानो आरोना नायनो बागोन खोमा ओरैनो फां फुं इदि थांनाय फैनाय जानाय लोंनाय ब्लग भिडिअखौलाय मा खालामनाय बायदि सानो आरोना ओंखायनो आं भिडिअखौ खालामालासिनो थाथ'दों आरो न'आव थाथ'नाय जायैखाय ओंखायनो होमबा नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो भिडिअखौ बेबायदिनो जानाय लोंनाय थांनाय फैनाय बेफोरबायदिखौबो होजायोबा होनोसै आरो नोंथांमोना जुदि गाज्रि मोनाब्ला होमबा दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय दे लोगोफोर बाय बाय